माहारियारि लामा रैखाथि दानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव कार रेली। से दान नाङै खुंनाय माहारियारि लामा रैखाथि दान हाबाफारिया दिनै जोबथा सान। आसाम सरकारनि हान्थामेला बिफाननि बिथोन बायदियै दुलाराय रायजोनि गासै जिल्लाफोराव थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय माहारियारि लामा रैखाथि दान फालिनाय बायदिनो गारि सालायनायनि नेमखान्थि आरो आयेनफोरनि फारसे रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि बानजायनायावबो 1 दान नाङै लामा रैखाथि सानखौ फालिदों। बेनिनो दिनै जोबथा साननि लोब्बायै क'क्राझाराव कार रेली खालामनाय जायो। क'क्राझार हान्थामेला बिफाननि मावख'गिरि एबा BTO दजेन बसुमतारीनि दैदेननायाव कार रेलीखौ बेखेवनानै होयो क'क्राझारनि एडिशनेल SP नवनीता शर्माया बेखेवनानै होयो। गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय गासिबो क'क्राझार जिल्लानि सुबुंफोरनो आरो स्पेसियेलि गारि सालायगिरि बिथांमोन जायखौ लानानै जोङो रड सेफ्टि मोनसे दुर्घटना मुक्त परिबेस जों खालामनो आवगायगासिनो दङ बिथांमोननि जोंनो हेफाजाब नांगौ। दा बे बेलायाव नेशनेल रड सेफ्टि मान्थ अन्य बोसोराव सप्ता खनसेल' जायोमोन रड सेफ्टि उइकसो जायोमोन। देग्लाय रड सेफ्टि मान्थ 1 मास खालामदों। थारमाने गभर्नमेन्टआ बे एक्सिडेन्टनिफ्राय मानसि थैनाय बे जाथायखौ लानानै बिराद सिरियास। ओमफ्राय दा अल इन्डिया जागासिनो दंमोन बियो। अल इन्डिया थांनाय 15 जानुवारिनिफ्राय दिनै 14 फेब्रुवारि बे मास मोनसेखौ जों फुरा क'क्राझारनि दाब दाब जायगायाव हाथाय बाजार सक लामा जेरैखि हाया जोङो नैबे जेरै सुबिदा मोन्दों गारियावबो जों माइक खाना लाखाबावदोंमोन फुरा 1 मास। ओमफ्राय दा बेवहाय जोङो पाब्लिकफोरनो सुबुंफोरनो मानिजाथाव सुबुंफोरनो जोङो स्पष्ट भाबै मेसेजखौ होनो लुबैदों जे नैबे जाब्रबथाय जानानै अबथिरा जिथु थैनाय बेखौ जोङो जिखुनु प्रकारै हमथानांगौ। दा बे बेलायाव जोङो खोनाबाय थानाय मानसिफ्रा बानो हागौ जे हेलमेट, खिन्थु जेसेबां बानो इसिबां बे प्रासंगिक आरो बे माने गोनांथिया इसिबां दङ बेहाय। हेलमेटखौ गानथारनांगौ जों सानफ्रामबो होनगोन। सालायग्रायाबो खिथुनावबो बांद्राय स्पिडाव गारि सालायनो नाङा। ओमफ्राय नैबे जुमाय लोंनानै गारि सालायनाय स्पेसियेलि बे। ओमफ्राय बाइक स्टान्ट जिथु खालामग्रा बाइक स्टान्ट खालामग्रा साफा जोङो गथ'फोरखौ गाज्रि भाबै नङा मोजां भाबै जों बिसोरखौ खावलायदों जे बिथांमोना गावसिनि जिथु हुदा बे हुदाखौ सोदांनानै लाथों। आरो जों बिसोरखौ लोगो मोनोबा बिथांमोनखौथ' जों चेक खालामबाबो गारिखौ सिगनेल होबाबो लाखिया। दा बे बेलायाव जोङो बिथांमोनखौ एड्रेस नागिरनानै बिथांमोननि न' थांनो नाजादों। बिनि ओंथिया बे नङा जे जों बिथांमोननि एगेन्सै गाज्रि माबा लागोन राहा लागोन बिदि नङा। जोङो थांनानै न'खरनि मानसिजों आरो बे जाय गोरोन्थि खालामग्रा बेखौ बुजायनोसो नाजागोन आरोखि, केस खालामनो नङा। आरो मोनसे जोबोद गोनां खोथा नोंथांमोननि दारै आं बुंनो नागिरदों। दिनै क्लजिं सेरेमनि दिनै जोबगोन जोंना नैबे थांनाय 1 मासनि जिथु हाबाफारि बे दिनै जोबगोन। बेखौ लानानै जोङो बेहाय पेन्डेल मोनसे बानायदों। जेसेबां ड्राइभार दङ बिथांमोनखौ जों दिनै लेंहरजोबदों। बेहाय मिटिं जागोन, अपेन मिटिं। बेहाय मोनसे गोनां खोथाया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सोरबा जुदि सानदोंबा जे बेहाय पुलिस गैया, बेहाय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि चेकिं जायाखै, आङो बिना हेलमेट गाले सालायनोसै बिदि साननानै जुदि सोरबा सालायदोंबा, नाथाय बेखौ जुदि सोरबा पाब्लिकआ फट' खेबदोंब्ला बे फट' खेबनायाव जुदि बे गारि सालायनायाव हेलमेट गानिया माने फोरमान जाबायब्ला बेखौ जोङो अनलाइन केस खालामगोन। बेखौ जोङो थांनाय नैबे नैथि जिथु डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि मिटिं बेवहाय रिजुलेसनाव बे एप्रुभ जाबाय आरो बे नियमा दंखायोमोन। दा आरो जों बेखौ एप्रुभ खालामना होबावबाय हाउसआ। आरो बे डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि चेयारमेना डिसिआनो जायो। दा बे हिसाबै जोङो गासैबो सुबुंखौ गासैबो मटर साइकेल सालायग्रा बिथांमोनखौ होननो नागिरदों जे बिथांमोना जेरावखि सालाया पुलिस थानाय थायैखौ खोथा गैया, ट्रेन्सपर्ट चेकिंखौ खोथा गैया, जेरावखि सालाया माने हेलमेटखौ गानथारथों। आरो नङाब्ला नै माने जोङो अनलाइन बिथांमोननि एगेन्सै माने केसखौ फाथायहरगोन, न'आव थांगोन बियो। जायखिजाया पाब्लिकआ खेबनानै हरनो जायखिजाया पाब्लिकआनो खेबबाबो बेखौ जुदि जोंनि माबा DTO
माबा अफिसाव बा पुलिसनो होबाय हो दा बेवहाय द्वितीय नाम्बार खौ आं बुंनो नागिरदों खालामदों 9706017830 9706017830 बे नाम्बाराव बिथांमोनहा माबा खालामनो हागोन WhatsApp-आव शेयार खालामनो हागोन ओमफ्राय बेवहाय जों चेक खालामगोन जुदि फोरमान जाबायब्ला जों बिथांनि एगेन्स्टआव चालान होगोन आरो चालान होयोबा मेसेज थांगोन आरो बे हिसाबै बिथांमोनहा फाइन होनांगोन आं नाम्बारखौ खनसे होनबावनि 9706017830 बे नाम्बाराव हरनो हागोन बयबो पाब्लिकआ औ बे दिनैनि जिथु रेलि रोड सेफ्टि मान्थ क्लजिं सेरेमनि जिथु रेलि बे रेलिनि दारै जोङो पाब्लिकफोरनो मेसेज होनो नागिरदों मानिजाथाव माने गासैबो पाब्लिकनो जोङो मेसेज होनो नागिरदों बिथांमोना रोड सेफ्टि जिथु कन्टेन्ट्स जिथु कनसेप्ट बेखौ सानफ्रामबो गोसोआव लानासै जाहाथे गारिखौ सालायो बेनो धन्यबाद